रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायफिननानै लानाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। थ' दिनैनि भिडिअआ एसे आलादा रोखोमनि जागोन रायजोफोर। आङो दिनैहाय जेबो पलिटिक्सनि सायाव बा माबा मोनसे बेबायदि भिडिअ आङो लानानै फैनाय जायाखै। जास्ट ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना। सानफ्रामबो बेसेबां आरो पलिटिक्सफोरनि भिडिअखौ नायबाय थाबावनो, बेनो बे ना। थ' नायब्लाबो बेनो आरो नायाब्लाबो बेनोसै। स' जोङो गावजों गाव एना एनि जाबाय थानो नांला। आरो दा जोबथ'बाय, इलेक्सनफोराबो जानानै थांबाय। जोङो दा खामानि मावनायाव बयबो मुखुब जादो आरो गावजों गाव एना एनि जाबाय थानानै जेबो जाला आरोना। थ' जौगालांनायनि खामानिफोरखौ थाब थाबैनो मावनांगौ। दा सम सफैबाय। दा जियानो हक सानफ्रामबो आरो पलिटिक्स रायलायबाय थानो मोजांबो नांलायलाङा ना। दा जियानो हक जिफोर आद्रा थानाय खामानिफोर दंबावो दा बेफोरबो थाबैनो जालांथोंसै। गोलाव खालामला, आङो दा एसे माने बागानाव दंफैयो आरोना रायजोफोर। आं एसे दिन्थिनो लादों, आबाद एसे मावगासिनो, माथो खालामबावनो बेखार जिबन। थ' उफाय गैया, एसे आबादावनो बेस्थ' जानानै दं आरोना। बेस्थ' जानानै थायाब्ला जोंना माने नैफोर थख्राया बारा खामानि होआ ना। थ' मा खालामनानै थानो, मा मावनानै थानो बेबायदि जायो, बेखार जिहेथु। थ' आङो दा एसे दिन्थिलांनो लादों रायजोफोर। एसे बेबायदि माने आबादफोराव बेस्थ' जानानै थायोब्ला गोसोफोरखौबो जोबोद मोजां नाङो, नङा होमबा। थ' नायलांदो एसे, नै बेयाव नै बेबायदि लागायनानै होनाय जाबाय आरो बियो नै नाय माबायदि ना। थ' फुरा बेयो जालायहोनाय ड्रेगना माने बेवहाय मानलासिगोन आरोना। थ' बिराद बरिया फैखाबाय, नै ओंखारबोबाय आरो बेसिम आरो दंबावो, आङो दिन्थिगोन। सिगां जों थांनि, नै बे लाइना माने फुरा जाजोब्बाय आरो बेफोर थायगासिनो। थ' नैबेयाव नै बेबायदि लागायनानै होनाय जादों आरोना। ग्रथ लाबोबाय दंफांफ्रा। थ' नै फैगासिनो आरो खेथिया माने फुरा अर्गेनिक आरोना। थ' अर्गेनिकैनो माने बानायनाय, बेबायदिनो खानस्रि हासारनिफ्राय लानानै गोबोरखि हासार। थ' बेवहाय खुनु मोनसे बेबायदि दखाननि बेबायदि हासारफोर गैया आरोना। थ' टेस्टि, फिथाइयाबो जानो जोबोद माने गोदै जायो आरोना। थ' इन्टारेस्टिं रायजोफोर। नै बिथिंबो दङ, एसे दिन्थिलांनो। बागाना माने बेनो आरोना। नै बरिया फिथाइ दङलै नै थाइसे बेहाय गाहायावनो। आरो आं एसे गोजौजों दिन्थिनि, नै बेबायदि आरोना। एसे खोमसि नुयो आरो आङो मैयाहाय बेयाव साफा खालामजोब्बाय, नै गाहायथिं एकदम फुरा सिगांजों साफा खालामदों आरोना। बेबायदि हाग्रा जाजोब्बायमोन, माने साफा खालामाबा उफाय गैया, साफा खालामाबा माने बे जानाय नङा आरो। फुरा एकदम हाग्राया कभार खालामजोबो, ओरैबायदि हाग्रानो। बे हाग्राखौ माने साफा खालामबाय आरोना। दा एबारावहाय थायगोन एसे। स' नैबेथिंबो दङ, बेबायदि एकदम सिगांजों साफा खालामजोबदों आरोना। आरो गोदानै गायगासिनो नै। थ' फैगासिनो आरो बेबो, बेयावबो गोदानै गायदों। नै बिथिं दङ आरो बिथिंजाय दङ आरोना। नैबे मा बुस्थु, नै देनजारखि लागायनाय जायोलै बेखौ। वाव, बे माने बेजों फैसिगोन आरोना। नैबे जालाय होजोबनाय नै बेबायदि रिं होनो गोनां जायोना। आरो बिथिं दंलाबायो नै, बिथिंबो दङ, बिथिं दङ, बिथिं दङ नैबेहाय। वाव, बेयावबो सफैबायानो नै सायावहाय दङ, बेयावबो नै बेबायदि होनाय जाजोब्बाय आरोना। आरो नै बिथिं दङ, नै बेयाव बेबायदि लागायनाय जाजोब्बाय। दा रायजोफोर आं एसे फिथाइखौ दिन्थिनोसै। नै फिथाइया बेबायदि दङ, थायगासिनो आरोना। फिसा फिसाबो दं, गिदिर गिदिरबो दङ आरो। नैबे फिसा फिसा दा लास्ट माने बोथोर गैलाना, बोथोरा थांबाय। नैफोर माने नै फिसा फिसा दंलाजोबो आरो, बेबायदिनो जानो आन्था मोनगोन आरो। नैबेयाव दङ नै, आरो बेबायदिनो फैगासिनो। नैफोर एसे गिदिर गिदिर आरोना। नै। बिदिनो नै फैगासिनो। बिबारा नै ओरैबायदि गावदांदांखालै लाजाला, थ' जा समायना नुखायोना। आरो बेहायबो दङ नै एकदम नैबेयाव दङ नै मोनसे। वाव, फिथाइया गिदिरलै। बिथिं दङ नै। वाव, क्या बात है, बहुत सुंदर है ना, देखने में बहुत मजा आता है। बेयावबो नै फिथाइ, आरो बेयाव दङ फिथाइ। नै बेरेया ओरैबायदि बाफैसिगोन दा। यो जा समायनाखाना ड्रेगन बिबारखौ नुनायाव बिराद मोजां नुयो आरोना, जा समायनाखा। नै बेयाव थाइसे फिथाइ दंलै नै, बरिया फिथाइ। आरो बिथिंजाय दंबावो नै बेहाय बारसे दं नै, जा गावदांदां जाना दंखायो बेबो नै, मोजां नुयोना नै, बरिया। आरो स' आङो दिनैहाय बेलेग बेबायदि जेबो आपडेट्स लानानै फैनाय जायाखै आरो गोलाव खालामनो सानाखै आरोना। भिडिअआ बेसेखिनियानोमोन, गोलाव खालामबाय थाला। नैबेयावबो थाइसे फिथाइ दङ। बेबायदिनोसै, सम मोनोब्ला गेजेर गेजेर बेबायदिनो ब्लग भिडिअसफोर लाबोगोन। आरो खामानियानो बेनो जिथु ना, भिडिअखौ बानायनांगोन नै, जा गुवार खालै बेबो। वाव, गोलाव खालामला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन। गोजोन्थों, बाय।